ओंखामखौथ' संबाय र', ओमफ्राय माजों जागोन? दिनैथ' बान्दा कबिबो गैया, जेबो गैया। बानलु थाइनैसो दङ, सामब्राम गुफुर थाइसे दङ। बेखौनो बाथोन देना दोनसै आं। बे गब्ले खरियाथ' बिमाजोंनो नांबाय थायो। ओइ गुमारि! गुमारि ओजों फैलाय! ओइ बेंकि जाबाय नामायो? गुमारि! मायै नङा, माजों ओंखाम जानो नागिरदों हा? बानलु बाथोन दे। बिमाखौनो नेबाय थागोन साला। नोम्मानि खरियाथ' बिमाजोंनो नांबाय थायो। बानलु बाथोनफोरखौ दे। साला बिमाखौनो नेबाय थायो। आरो ओंखामा जाखांनानै थोरसिफोरा सुना दोन। एम्फा सनसफिदा थाइसे फैसा हरनो हायाखै। जेबो गैया न'आव। कबिबो गैया, आलुबो गैया, दालिबो गैया, थावबो गैया। जा बानलुफोरखौनो देना जा, बाथोनफोरजोंनो ओंखाम जा। औ जागोन दे आयै, देनि र' बाथोनखौ। बान्दा कबिबो थाइसेबो गैला होमबा? गैला, बान्दा कबिबो गैया थाइसेबो, आलुबो गैया थाइसेबो। बे बान्दा कबियाबो खम दामिखायसो मोनजाबाय थादोंमोन सानैसोआ। दा गैला, बेबो जोब्बाय, फैसा गैला आखायाव। आयै इसेबां खस्थ'यै लाबोदों बेखौ आरो हगारनो ना बेदर जेबोखौनो मोनजायाखै। बेदर जायो बेसे गोबाव जाखाय नोङो सानना नायनाय। जों लुगैया नामा बेदर जानो? लुगैया। आफायाबो फैसा हरनो हाया। आफाया जुदि बेदर जानो फैसा होनो हानायमोनबा आं रावनिबो दाउ बेफोरबायदि खावना लाबोआमोन। आबा मोखाङाव लाग्रा एबार खावबाय। उनाव मानलाबाबो रावनिबो दाउ अमा खावनांला दे। जानोथ' लुबैदों आंबो। थेवब्लाबो आरो मालायनि दाउफोरखौ बेफोरबायदि खावना लाबोनाया मोजां खोथा नङाना आबा। आंनिबा हगारनायानो मोजां जागोन खोमा दाउखौ। हगारै थां! मानो बेफोरबायदि फाप नांगौ? हगारा माथो एसेबां खस्थ'यै हमना लाबोदों। आरो दाउआ ओरैनोबाबो थैहाबना थाखाबाय। थरानो गैखाला, थैखासिगोन बि। नै आयै संदो। दे होमबालाय एबार खेबसेखिनिखौ जानोसै दे आरो। नोंथां नोंनो गोदायै थां आबा। आं गोदानोबो रोंखाया। ओइ गुमारि नों गोदायै थां। है आं गोदायालै, आं गोदाया। जानोखौबा हले हागोन खोमा। गुमारि थां, दाउखौ गोदायै थां नोंनो। आयै आं गोदायालै, माबा मानो बुजिया। मानो गोदायालै हा? आं एसेबां खस्थ'यै हमना लाबोदों। नों गोदानोबो हाला नामा? ओइ गुमारि जानोखौबा हले हागोन ना नोङो? आं जायाबो थां। बिब्दि खावना लाबोनाय दाउखौ जायाबो आं। अबावबा फाप नांगोन। नाङा, मा फाप नांलाबायनो? थां, नङाबा नोम्मानिखौनो गोदायैनो होथां। बेयो ओरैनोसो थाबाय थायो। बे आनैखौनो गोदानो होनि औ। बेबो जुदि गोदाया होनना बुङोना बाराबा आङो हारसिं जाना दोनगोन। हारसिं नङा र' आबा, आंबो जागोन। अबाव आनैया? नोम्मानियालाय अबाव थाबावनो? नोम्बोजों दं आरो। जिखिजाया दिनै दाउ बेदर मोनजासिगोन। गोदाव। औ नंमारगौबो आबा, दिनै बेसेबा गोबावनि उनाव मोनजासिगोन। दा जानोथ' नाङामोन। मालायनि दाउफोरखौ बेफोरबायदि खावना जानो हामा। थेवब्लाबो दा उफाय गैलाना, बेसेबा गोबाव जाबाय बेदर मोनजायैया। आनै! ओइ आनै! हाब नांबालाय आयै। हाब होनानै गाखोबाय थानाङा दे। हा? बेदरा नोंनो सं, नङाबा बुजाबाय आंजों। आं संनांगौ होमबा आं संनोनो गोसो गैयामोन। बायना लाबोनायमोनबालाय सङोमोन, नाथाय खावना लाबोनाय आं संनो गोसो गैयामोन आयै। बुनांगौना हा? नोंखौ बुनांगौना? हा? मानि अख्रा? नुदोंना भगबाननि इसोरफोर? अभाबाव सभाब नस्थ' जायो होननाया बेफोरनो आरो। दसेबो बाहेरावनो ओंखारलांनो हाया जाला। बै पापि सबायनि थाखायनो लासिंसिंनो नुबानो बयबो सोङो। माथो नोंस्रा सबाया बेफोरबायदिनो? नों माथो दाननो होसोदोंमोननो? दा न'आव फैदोंना फैयाखै? अबाव थाहैखो? बे मोनसेल' गासैनिबो सोंथियानो। ओइ बिमा ओजों फैलाय। मायो होननानै मोजाङैसो सोंबावदोंना नोङो? हा? नोंनि थाखायनो जाजोबदों गासैबो। नोंसाजोआ नोंजोंनो थाबाय थायोमोन, नाथाय नोङो सामलायनो मानो हायासै? नों जुदि सामलायनो हायोमोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन, बेफोरबायदि दिनखौ नुनाय नङामोन। दिनै दसेबो बाहेरायाव ओंखारलांनो हाया, गामियाव ओंखारलांनो हाया। बयबो नुबानो सोङो। माथो नोंसाजोआ बिदिनो? माथो नोङो नोंसाजोखौ खदाल लानानै दानथारनो होसोदोंमोननो? दा अबाव थाहैखो? न'आव दंना गैया? बेल' सोंथियानो नुबानोथाय। मोजाङै खोनासंना ला बिमा। सासेयाथ' बेफोरबायदि जाबाय। आरो जुदि सासेयाबो बेफोरबायदि जायोना, होमबानिया नोंबो न'आव थानो मोना। गेट आउट खा, मोनथिबाय? आरो थ' रागाखौ हमथानो हायाबा सानैखौबो, बिमा फिसा सानैखौबो दानस'गोन आङो। दे माथो खालामबावनो बिफा, बेखौनो बुंबाय थानाङा। बनिलाया बेफोरबायदि नंखाया दे, सबायनि बायसि। बेबो बेफोरबायदि नङामोन, ग्रहफोर नांदोंमोन खोमा। नोम्फा खर' होनना बुं नोङो।
बेफोर गासैबो गावबा गावनि गोरोन्थि मिथिबाय ग्रहनि गोरोन्थि नङा जेबो ग्रह नाङाखै ओरैनो ग्रहखौ दाय हमनाङा लासिं सिं साला दसेबो ओंखारलांनो हाया गामियावबो पापि गथ'आ आंनि आखायाव थैयासैना बियो थैगोन सानसे नङा सानसेबाबो बियो बिमा बिफाखौ एसेबां बिदि खालामदोंना बियो एसेबां लाजि फोनांहोदों बिमा बिफानि गन्थंखौ हास'होजोबदों बियो पाप नांगोन बिमा बिफानि गोसोआव ओरैबायदि अशान्ति होदों बियो ओरैबायदि दुखु होदों पाप नांगोन बियो थैगोन बियो साला जोंखौ एसेबां दुखु होनाया थैगोन गोरोन्थि जाबाय बिफा बिदि होननानै नों बिखौ सावहोनांगौ नामा माने नोङो गावनि फिसाजोखौनो सावहोखो बिफा साला दानस'नोनो होसोदोंमोन आङो नों आरो सावहोनायखौनो बुंबावदों नों लाजियाखैबाबो आं लाजिदों बिमा आरो ओइ बनिला नोंबो जुदि नोंसा बबायसि जायोना नायबाय था नोंसोर बिमा फिसा सानैखौबो दानस'नानै सैमानो जाहोगोन आं नोंसोरनो लायहोग्राया नों साला बिमा जालायनानै नों साला बिनानाव जालायनानै मोनथिया इसेबो मानो सामलायनो हाया नोंसोर मानसि सासेखौनो आं बिमा जानायबा गासैखौबो सामलायनो हागौमोन नाथाय नोङो काम गैया बिमा लाजियाखै नोङो लाजियाखै साला जों जेबोखौनो मोनथिया जोंखौसो माबा दाय हमबाय थायो मा जाबावनो दाखालिबो दोखो बुजाबाय बै सबायाबो साला ओइथालिया पापि गथ'आ लाजियाबो खोमा मा दिन नुनांगौ मा दिन नुखो इसोर मा जाबावगोन अबावबा थैहैखो साला पापिया दिनै थाङाबाबो जायो नोंसोरो थांमानोसै आरो थांसै दे दिनै जों आरो लिंबाय थादोंना थाङालासे जानो जोंहानाव सानैबो दे जागोन दे थांगोन बैसागुफोराव थांनाय जागोन खोमा दे थां दे थांमानोसैबा होमबा नै ओंखारबायानो होमबालाय थालाबालाय आरो माथो बुंबावनो ससे दोननोसै गजा सकसिम ओमफ्राय किसमिस नोंनि गस्लाखौ खिन्थु मोजां नुदों दे आं दहायनिफ्रायनो नायगासिनोसो मोजां नुमारदों न' बिजुलि मोजां नुदों थर'बा दाखालि किल्लु मामाया बायना होनाया बेनो आरो गस्लाया बेसो नामा बेसेसो लानाय गस्लाया किल्लु 1800 लादों आनै मा 1800 आनै गस्लाया मोजां ना बिनिखायनो 1800 लादों नंमारगौ नामा किल्लु 1800 लामारदों गस्लाया माने मोजां ना गस्लानि क्वालिटियाबो मोजां बेनिखायनो 1800 लादों 1800 बे गस्लाखौ 1800 होननानै बायना होदों किल्लुआ फाग्ला जादों नामा इयो 500 बाबो बेलेग 1800 आं 200 फोरनिसो बायना होदोंमोन बाबियासो आंनि खोथाखौ लालायाखै 1800 नि गस्ला बायना होदों गैलालै बे किल्लुआ धंस खालामना होजोबसिगोन गस्लाया मोजां ना बेनिखायनो एसे दामबो लादों मोजां नुदों आंबो कालारखौबो मोजां नुदों समायदोंबो मानसिखौ बाजै मोजां नुदों थर' थेवब्लाबो 1800 लादों आरो ना लाखायो खोमा दे ना बेफोरबायदिनो बायनोनो हाया जाबाय आजिखालि दख'ना गस्ला बिराद दाम जाबाय आं बेखौ माबा फार्स्ट नुनाय लोगो लोगोनो फसायखादों गस्लाखौ आनै ओमफ्राय सोंहैखादोंबो दे होनदों दे समायसोदों नोंजों आंबो मोजां नुदों गस्लाखौ आनै गोसोम बन्दिदि जेबो समायाखै खोब समायनाय बायदि मोनना लादों खोमा थुदो होमबा आब' थांसै गजा सकसिम दोनहैनांगौबा ना न'सिम दोनहैनांगौ नांलाय खोमा दे ना बाजै माने गेजेर गेजेर हारसिंबो थांनांगौहाय माने होमबासो रोंनाय जायोना माने गासैबो टाइमावनो माबाबा मा जानो ना दोनफैबा बा दोनहैबा मा जानो हारसिंबो थांलाय फैलाय खालामनो हानांगोन बिनि थाखायनो नों दिनै हारसिंनो थां बाजै हारसिं माने आरो नोंना लोगोआनो दंखायो फिसाजोबाबो बिजुलि नंमारगौबो मालाबा हारसिंबो थांनांगौ सब टाइमावबो आरो मानसिफोरखौ मोनबाय थायाना मालाबा समाव हारसिंबो थांनांगौ जायो हारसिंनो थांगोन दे दिनै जेनेबा हारसिंथ' नङा दिनै थेवब्लाबो माबा गजा सकसिम दोनहैबाबो जागोन दे थौ होमबालाय दे होमबा आनै जोंहानावबो थां दे मालाबा थां जागोन दे थांगोन बे थिलुआ फाग्ला जाबाय नामा बे गथ' फिसानोनो मानो इसेबां 1800 दामनि गस्ला बायना होनांगौ बे गस्लाखौ 400 500 मोनगौमोन आं बायबाथाय दाम खमायनोबो रोङा आरो फैसाबो लाखिनोबो रोङा दा आरो नै न'सिमबो दोनहैनो ओंखारबावदोंमोनसो गारि भारा माखाखौ बेनो होजोबगौमोन आं बेफोरबायदि थांना बुंनायखायसो खायदा खालामनानै बुंनायखायसो नङाबाथ' थांगौमोनसो खोमा फैसाफोरखौ इसेबो जमायनोनो रोङा माथो बेलाय बिदिबा मा जाबावनोलै फैथों इसेबां 1800 दामनि गस्ला बायना होदों बियो आङो 200 फोरनिसो बायना होदोंमोन बे मोस्रोम गोसोम बदियाबो साला गावखौनो गाव बिराद समायदों सानना लादों खोमा
अथ्रस' दामिनि गस्लाखौसो फसायदों लुथिनोसो फैयो खोमाहाय बिसोरबो बाल सैथारासो आं फैयाबाबो जायो खर'फोरखौसो गुदुं मोनलायलाङो आंहा बेफोरखौ सानबाथाय मानो अथ्रस' दामिनि गस्ला बायना होनांगौ माथा गरम मानलै बेयो थै खालि भाइराल नायनो बायोलै आं बेफोरखौ निउसफोरखौनो नायनो र' सुखांबाय दे फोराननोसै सान्दुङाबो बे साननैसोआ मा जाखोथाय माथो दुंनायानो थायाखै मोजाङै दालिम मा बेफोर मा आयो बेफोरखौ दोन एसेबां गिलिर बाल्थिंखौ नों थिखांना लाबोदों दालिम आरो नों जिबोसो सुबावदों औ माथो जायोखाय नाङालै बेबिया खस्थ' मोनगोन मिन्थिगौ ना आरो नोंबो खस्थ' मोनगोन बै सबायखौ ओरैनो लाखिदों नामा हा दिनैनिफ्राय बेफोरबायदि नों गिलिर बाल्थिं थिखांनांला दे आरो जि एसे सुनांला नों सबायखौ सुनो होनो हाया आरो जेबो नङा खोमाहाय राहुल मावनो हायोनो माथो सोरबा सोरबि माथो प्रेगनेन्टबाबो खामानि मावो नाङा नों मावनाङा बेबिया खस्थ' मोनगोन एसेबां गिलिर बाल्थिंखौ नों थिखांना लाबोदों आरो नों बे माखासे जिखौबो नों हारसिंनो सुदों सबायखौ मानो सुनो होआखै नोङो बे सबाया मा खालामबाय दङ बेबो आरो बेसे मावनो बेबो खामानि मावबाय दङ ना सुनो होबालाय सुगौमोन नाङा सना बेफोरबायदि नङा दे एकदम जोंनि बेबिया बेसेबा खस्थ' मोनगोन आरो नोंबो खस्थ' मोनगोन ना उदै साबा मा जागोन सबाय ओइ सबाय मायो गुमै सबाय नों आब'खौ मानो एसेबां खस्थ'यै जि सुनो होदों नों सुनो होनाङा ना एसेबां बेफोरबायदि गिलिर गिलिर थिखांबा बेबिया खस्थ' मोनगोन ना आरो बिमायाबो खस्थ' मोनगोन राहुल बे जेबो मिन्थिया आंनो सुनो होननानै सुदों सुनो होबालाय बियो सुखागौमोन आंनो सुनो होआखै बियो गुबुन खामानि मावबाय थानायखाय बेबो आरो फुंनिफ्रायनो खामानि मावबाय दङना दिनै सोलाबाखै बेबो एबारनिफ्राय सुनांला दे सबाय एबारनिफ्राय सुनो होनांला आब'खौ नों सुबानो जाबाय बा एसेबां गिलिर जाखादों बे बाल्थिंखौ एसेबां गोजाननिफ्राय थिखांना लाबोदों जागोन दे गुमै एबारनिफ्राय आं सुनो होला आब'खौ जेबो खस्थ' खामानिखौनो मावनो होनाङा माने गिलिर बुस्थुखौनो थिखांनो होनांला जागोन दे गुमै थिखांनांला दे नोंबो खस्थ' मोनगोन ना दिननिफ्राय जेबो सुनांला नों सबाय दङ ना सबाया सुजोबगोन सबाया गासैखौबो मावजोबगोन नों माखौ एसेबां हाखु दाखु जि सुहैनांगौ देनाय जेबो नङालै आंथ' आरो थिखांबाय थायाना थेवब्लाबोथ' थां सबाय जिखौ फोराननो थां औ जागोन दे गुमै थाङोबा सबाय नोंनो फोरानहैदो थां औ फोरानहैनि र' आब' आंनाबो जुदि गुमा खफ्रिया थांना थानायमोनबा आंखौ बेफोरबायदि अनगौमोन जेबो गिलिर बुस्थु थिखांनो होनाय नङामोन जेबो खस्थ' खामानिखौनो मावनो होनाय नङामोन नाथाय दा मावाबा अबाव खारग'गोन आंबो प्रेगनेन्ट दालिमाबोबो प्रेगनेन्ट बिनाबो मास मोनबा आंनाबो मास मोनबा थेवब्लाबो आं खस्थ' खामानि मावनांगौ जादों खाफालानो आंनिया गाज्रि दालिम सना दिनैनिफ्राय बेफोरबायदि गिलिर बुस्थु थिखांमारनाङा दे मानोथ' रुवाथि लाखिखो दे आङो नोंखौ जुदि बेफोरबायदि खामानि मावनो होनाय मोनबा आं रुवाथिखौनो लाखिनाय नङामोन ना दे जाबाय दे आं दिननिफ्राय मावला जेबो खस्थ' खामानि मावला जाबायथ' औ आं गैयाबा आरो मावखोमानाङा आरो मालाबा सबायानो थिनबा मावगोन ना आरो आगोलनि मानसिफोरजों रुजुनाङा दा समजों लोगोसे गोबां सोलायबाय जागोन दे रुजुआ आङो रुजुआ खोब अथ्रस' दामिनि गस्ला बायना होदों आंनो खिन्थालायाखैमोन आरो बिसोरखौ दोनहैनानै फैबाय र' आङो टिलु नों मा फैसाफोरखौ मा सानदों हा नोङो किसमिसनो मानो एसेबां अथ्रस' दामिनि गस्ला बायना होनाय 500बाबो एसे बेलेगमोन बा 1800नि बायना होदों नोङो 200 300नि बायना होनांगौ मानो 1800नि होनांगौ फैसाफोरखौ जमायनांगौ होनना मिन्थिया नामा बिबाय नालाय बिबो आं आरो बोरै होआलासिनो थानो दे बिजुलि नोंनो बुंनाय मामानो आं बेखौ फसायदों बेखौ ला बेखौ बायना हो होनना बुंबाय नालाय आं बोरै होआ होननानै बुंनो हागौ मानो बुंनो हाया एसेबां दाम गोसानि बुस्थुखौ नों डाइरेक्ट नाङा बियो दाम गोसा लागोन होननानै नों डाइरेक्ट बुंनो हाया नामा 1800 दामिनि गस्ला बायना होदों नोङो आं फाग्लि रखम मोनबायलै बेफोरबायदि एसेबां फैसाफोरखौ दैबायसि बाहायबा बोरै सोलिनो हागोन जोंफोर बोरै धोनि जागोन एबारनिफ्राय बेफोरबायदि बायना होनांला रावनोबो मिथिबाय हाजारखि बिया मानो टिलु धोनि जानांगौ जोंफोर बयनिख्रुइबो धोनिखायानो माथो आरो बेसेथ' धोनि जाबावनो दे बिजुलि मा नों बेफोरबायदि बुंदों नों सोलायबाय टिलु माथो धोनि जागोन होननाया मा जाखो नोङो बयनिख्रुइबो धोनि जागोन होननाया धोनि जागोन ना जागोन दे जागोन धोनि जागोन मा बुंनाय जादों बेफोरो मानो मोजाङै रायज्लायाखै नों आंजों आङो किसमिसनि 1800 दामिनि गस्ला बायना होबायानो दे बेयावलाय माथो थांखो दे 1800ल'सो थांदों जोंनियावथ' ओरैनोबाबो हाजार लाख कर'रनि खाजानायानो दंखायो माथो 2000 बोसो थांबावाखै 2000 जाहां टिलु
बेफोरबायदि बाहायबाय थानो मोनला दे टिल्लु आं बुंदों खिन्थु बेफोरबायदिबालाय माबोरैथो जानो दे जागोन दे बाहायला आं रावनोबो होला दे फालथु नङा टिल्लु आं खिन्थु ओरैबायदि रागा जोंदोंना मानो 1800नि होनांगौ देनाय 500निबाबो एसे बेलेगमोनलै बिबाय नालाय होबाय आरो दा होआलासिनोलाय बोरै थानो दे लासिंसिंनो थेवब्लाबो नों होनाङामोन एबारनिफ्राय खिन्थु नों होनो मोनालै रावनोबो